सासे नामा थेलेन फामसारखा खोमालै मोसानो थांनो गोनांलाय मा जाखोलै लोगोफोरैनो मा थांफिनबाय दं लागा लोगोफोर इमान बायदि मानसि निजिनो बक्स इनभार्टार थेला जगार खालामजोबनानै मोसानो गारनाय नै ओमफ्राय दा मानसिफोरखौ बिहामजो बारथैफोरखौ दा गाव लिंसिगोन। हाय लोगोफोर वेलकम बैक टू nmahilary यूट्यूब चैनल। आप लोगों को हमारी यूट्यूब चैनल में स्वागत करती हूँ। आज है बैसागु की क्या बोलते हैं उसको क्या बोलते हैं बोलो जरा मुझे तो बावगार भाई। हाय लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ जोंनि बे गुबुन मोनसे गोदान भिडियोआव गोसो गोरबोजों बरायनानै लाग्रोबाय। गोबावसैमोन आं भिडियो बानायैया मानो होनोब्ला गांगा टपाया जोंहा बानायबाय थायो सेख' आंनि यूट्यूब चेनेलखौबो सेख'नानै लाबाय लोगोफोर। बिनि थाखायनो माने इदिनो माने गामियाव मा सासे लिडारनि गोनांथि जायो। बिनि थाखायनो माने सासे लिडार गैयाबा माने सरकारानो खुंजाया। थिग बेबायदिनो गामियावबो माने होखांग्रा थानांगो। बेबायदिनो होखांनायावनो दाखालि बावै आङो भिडिअ बानायनायखौनो माने गोसोआनो माने थालांबाय आरो बेबायदिनो भिडिअ बानायला आङो होननानै खस्थ'नि गेजेरजों माने भिडिअ बानायासै बक्स खाथाबनायावनो मानायावनो जायासै भिडिअ बानायनायानो। लोगोफोर इमान बायदि मानसि निजिनो बक्स इनभार्टार थेला जगार खालामजोबनानै मोसानो गारनाय नै ओमफ्राय दा मानसिफोरखौ बिहामजो बारथैफोरखौ दा गाव लिंसिगोन। ओमफ्राय आं मेक्सखौ दसे थाबायदोंमोन। गामि गंसे गिदिंनानै थेला लाना फैदो मिथिगोना इमान बायदि। ओमफ्राय दहाय फुङावनो 6टा बाजियावनो आंखौ इनभार्टार लायना फैनो होदो। बावै मा होनबावगोन नोंसोरो माने सोर बोगोन बे थेलाखौ नोंनो बोगोन नामा हो नोंनो बोगोन थांथारनांगोन माने नामा जाबायानो हो माथो रावबानो मोखाङानो गैया गन्थ'आनो गैया थेला torainaya दहायनो थेलादो बक्सदो लाबनानै नैयाव दोनफैखांबाय। ओमफ्राय दासिमबो माने यानि लोगोफोर रावबो फैयाखै आरो आंलायनो थेलाखौ सोर नारगोन सोर नारा गावसोरनि खोथा जिखुनु माने गासिखौबो लानानै थांनानै एसे सामलायनांबायना सोरबो जाथांदो सोरबा लोंना थाहैगोन माना थाहैगोन इखौ गासिखौबो माने ग्रुप बानायनांगौ जायो। माने बे ग्रुपाव थारमाने आंबो दं नालाय एसे लिडार रखम जानानै ओंखायनो दा दिनैबो भिडिअ बानायथारगोन आरो लोगोफोर। दाखालिथ' बानायनो मोनासैनो दिनै ओरैबायदि इन्जय बानायगोन लोगोफोर ओरैबायदि इन्जय बानायगोन माने बैसागुआ फैबाय थाया बैसागुआ फैबाय थाया लोगोफोर माने बोसोराव खेबसेल' नालाय बयबो रंजानांगौ मोसानांगौ। बिनि थाखायनो आङो दिनै सासे हौवानि एसे कस्टिउम गानदों। एसेबांबो हौवा जाद्राया आरो एसे हौवा बायदि आं मोसागोन दिनै। मानो होनोब्ला जोंथ' बिदिनो हाबा जानाय हौवाफोराथ' थांफाखाया। जों दा बिहामजो ग्रुपाव गोलैबाय नालाय दा जों लोगोआ जायो ना जाया मिथिया। जिखि जाया आं हौवानि रुप लाबाय बाखिफोराथ' गासिबो हिन्जाव जागोन। दिनै आं हिन्जावफोरखौ मोसाहोसिगोन आरो थ' लोगोफोर नोंथांमोना आंजों लोगोसे थुफाबाय थादो चलो लोगोफोर। दायो आं माने आंनि लोगोफोराथ' मिथिया आंखौ हौवा जादों होननानै। ओमफ्राय ना दा आङो एसे आब'मोनखौ लोगो लानो थांनाय। नोंसा माया मा खालामदो जाबाया न'आव ओंख्रि ओंखाम संदो। ओमफ्राय इयो हौवा मानसि जागोन ना जाया न' जागोन ना जाया जागोन ना जाया आं सोंहैनोसै मा मोनालाय देलायदोंना देलायाखै नोंसोर देलायदो ओमफ्राय आंखौ बोरै होनदो मोजां दो ओरै खालाम वा बिउटिफुल हेन्डसाम थां दायो आं माने हौवानि रुप लाबाय। ओमफ्राय ना गाज्रि मोननाङा लोगोफोर बैसागुआव माने आं बेबायदि देलायनो सानदोंमोन आरो। ओमफ्राय ना दा आङो लोगोफोरखौ लेंथुमहैनोसै बिसोर मिथिया आरो आंखौ देलायबाय दंसो सानदों। खिन्थु आंना देलायनाया थाबनो जाबाय हौवा मानसिबा हुस्लि मुस्लामबानो जायो नालाय। ओमफ्राय दा लोगो लायनोसै बोरो आब'आ थांनो गोनां आब'खौलाय
मोसानो दिनै मोसाबावानो आलासि फैदों जाय बन्द' जाया दे ओंखारदो थाब थाबनो ओंखारदो संनो दासो ओंखारथ'आ ओइ दे ओंखारदो मा जायाखै दे ओंखारदो थाब थाबनो आंना जाबायानो दे हाय थौ मामबार बोरै नुदाखो माने जोंना हौवाफोरा थांखाया नालाय लाजियो ओमफ्राय जोंनो मा सासेनि हौवा जानांसिगोन आरो देलायानो आङो गावसोरना जायाखैनो Video alam no yang kana ibarnang bro. Aduh. Oh nang sabe no amsian na. Kazu de ka oma dar dun. Seri Ani no zakanen. Ai no tadi lah naruna. Saya Nalap dum nang nalap ne. Mansi ngai nizir mansi ngai. Sung sabun ka bok sri kasih to. Idine लोगोफोर माने संसार गोनां गोजा जाहैबाय नालाय थाब ओंखारनाय जाया नुवाखै बोरै जाबाय दं लिलि लाला संनाय खावनाय आदार होनाय अमा आदार होनाय आङो लुरेसनि माबाखौ बोखारना माबा बख'ना गालां दखनाया दे जन ओजों खालामनायखौ इबारखौ याथिना to दे मानना बख' बै एसे गोबाव नामा निहाय ससना लादो हौवाया एसे गोबाव दे गान अबे ओमफ्राय माबायदि नुगोन आं गानफेराखै दे हौवाया बायना दोनफैदो दिनै फैसा गान लाबना फैदों आं नालाय एसे मोजां नुदोंस' वाव देन्जार नुखादों खिन्थु नोंबो गानदो माखौ खोनाया ससमाखौ देन्जार देलायो लोगोफोर जोंना मा होनदो बिहामजो पार्टिफोरा ससमाया जामा बेनो जायखौनो रोसिदा जाबाय आं बारा गाननो रोङा जाबाय एबार जाबाय दे अ नोङो गिता स्रि जाबाय दे ओइ आब' iya ang sang bagreya फैदो लोगोफोर दा एसे खावसे ओंखारबोग्रोबाय आरो दा हुखांबाय थानांगौ मानसिफोरानो जायाखै ओंखाम ओंख्रि संगासिनो न'खर दंबावसो न'खरसे न'खरनै न'खरथाम बेथो बिराद लेटलै नै दायो लोगोफोर थांगासिनो दं जोङो दस्रा गामियाव फैग्रोदो ओजोंहाय बोगासिनो खासे हाजिरा लाबखादो आरो बोनो थाखाय थांबाय होखावनांगौ दिनै ना बैसागुखौ बोरै मोसागोन नोङो boriya masakan थौ रायजोफोर हेपि बैसागु hati गासिबो नै रंजायांदो जोङो खाथबनाय मासे मोजां समायनाय दुलुर दालार खाथबनाय मासे मोजां समायनाय आगै नोंनि खानाय फिथरा आगै खानाय फिथरा सासो नामा थेलायानो फामसारखा खोमालै ए मोसानो थांनो गोनांआवलाय मा जाखोलै लोगोफोरैनो मा थांफिनबाय दं माबोरै बुस्थुआ दासो हाबदो नङा पामानो मानो हाबथाराखै पामसारखा खोमा कारा न'खराव मानसि दंना गैया सैमे जालांबाय थार गोबायाव माइ लामनायखौ दावा जालांबाय खान्थाल दैयाव जौ संनायखौ सैमाया जालांबाय थार गोबायाव माइ लामनायखौ दावा जालांबाय खान्थाल दैयाव जौ संनायखौ सैमाया जालांबाय खात्रा मोसाबाय खिन्थु तामान मोसाबाय लोगोफोर तामान नुबाय ओरैबादि सान्दुं माने गारि भारायाव उथिगोन गैला बिराद दुखु लोगोफोर जोंखौ सोरबा अनसायहर सानग्लास रखम जायोना बाबुमोन मोसादोंना मोसायाखै नोंसोरो मोसायाखै रंजा मोसा सेंग्रा बिहामजो एदावगोरा आगैहाय
जागोन बागुरुम्बा हाय हायला हुइला दामान मेंबाय लोगोफोर दा जोंहानि बिहाव जानाय आरो जों गामिनि उथिनानै थाफैनाय लामा खाथियाव बेयावनो दा जों हाबहैनो नागिरदों ओमफ्राय दै ओरै लोंसै दसे जिरायनोसै बेसेबा मेंबायनो दसेयावनो माने मोसाखायो माने रेसान गैया आरो मोसानाया मोसानाय रंजानांगौ नालाय मोसानाया रेसान गैया लोगोफोरजों ओंखारदो दै लोंसै बेसेबा मेंजोब्बाय बेसेबा गांखादो दिखांनाया जों जेबो नांलाया दे जखाय लोंनाय बायदि फैसो दामां बेसेबा गरम ना आद्रा गरम खिन्थु बोरै मोनदो बैसागु मोसानानै मोजां मोनदों गरमबाबो इन्टारेस्टआव अबेयाव गरम मा पात्ता मोनाखै मोसानायानो मोसानाय होनबा रंजानायानो रंजानाय लराया सासेल' होनलाय लराया लोगोफोर दा बेलेग गामियाव फैलायबाय माने जों गामियाव खाथि खाथिनो बेलेग गामि दङ आरो ओमफ्राय दा जोङो दाबसे गामियाव फैलायबाय जोंनिनो एसे माने रिलेटिभ्सफोर जायो आरो माने उथिना थाफैनाय मानाय बेबायदि दंसोगारो आरो खासितारि होननाय गामियाव दा नोंथांमोनाबो जोंजों लोगोसे थुफाबाय थादो जा लैहोरैहै थांगासिनो दं जोंहा बिहामजो ग्रुपफोरा नैथिंजाय दङ आंनिनो लोगो बिजाव जालि बरफसो मोनजानांगौमोन बरफबो फैथारा माबा बेफोरबायदियावसो फैया जों जागौमोन ना आंखौ माबायदि मोजांदो फार्स्ट टाइम मुवा जादों आरो आं दिनै गामियाव माने बेबायदि पाब्लिकआव आं माब्लाबाबो जाफेराखैमोन भिडिअफोराव जाबाबो मा होनदो मा लेडि गागा लेडि डन आयो नङा सोर मा होनदो दा मोनानो थांबा हौवाफोरा ओरै बिहामजो नालाय उपाय गैयाना मोनानायनि सिगां मोनहैनांगौ जायो दा फैनायावबो संनाय खावनाय संखानानैसो फैजोबदो आरो थांनायावबो माने मोनानायनि सिगां मोनहैनांगौ आरो बेबायदिनो आरो जोंनि संसारा मा मैगं खारदै ना नाङा सिख्ला जोंलायलाय जेखाय गैयाब्ला खबाय गैयाब्ला नों साइफोरखौ मा मावहोनाय फै
फैयाखैमोन मर खथायाव ना गुरहैनि माने ओरैबादि लामाथिं फैदो माने ओरैबादि लामा फैदो माने माबा गैया बोबथिं बोबथा माने माखोबा फैदो जों लामाखौ हमना मोनाखै बोजा फैदो बिराद मोनालायलांबाय आरो मागिना दरमायानो कमप्लिट जादोंना जायाखै मिथिलाय लाङा थेवब्लाबो रंजानायखौ गाराखै जोङो नै एकदमबारे दा गामियाव एसे बारलागासे रंजानानै बेखिनियावनो फोजोबनोसै फैलियाखै थांनोबोला फैलियाखै थांनोबोला गोदै गोदै नारें जागोन नामलां हाजोआव आगै नामलां हाजोआव